जिहुथे दिनै डिस्ट्रिक्ट सेसन कर्ट क'क्राझार नोंथांमोनखौ लेंहरनानै सार्च खालामदों बेसेबां सैथोथा आरो मा सायाव सार्च खालामनाय जादों दिनै जोंहा थारिख दंमोन डिस्ट्रिक्ट सेसन कर्टआव बे आर्मस एक्ट ओमफ्राय बायदिसिना खोब माने क्रिमिनेल एक्टिभिटिसनि सायाव आनलफुल एक्ट बिनि सायाव जोंहा केस दंमोन दा बे केसाव दिनै जोंहा सेसन कर्टआव दिनै जों नुजाफैदों दा बेयाव जोंनि उकिलजों मोजाङैनो जोंनि केसखौ लानानै आर्गु खालामदों दा बेयाव जोंनिफ्रायथ' जेबो मोनखायाखै अस्त्र मोनाखै जेबो मोनाखै आरो खुनु डकुमेन्ट गैया खुनु इनक्रिमिनेटिं जेबो रेकर्ड जोंनिफ्राय मोनाखै दा बे खेत्रआव दिनै अनारेबल सेसन जाने जाज बिथाङा दिनै जोंनि केसखौ आर्मस एक्टनिफ्राय दिनै बोखारना होबाय आर्मसजों जा जेबो सोमोन्दो गैया बेखौ बोखारबाय जास्ट आइटिसिएलआव बे केसा दिनैनिफ्राय माने बिसार जागोन आरो आइटिसिएल दा जोङो लुबैदों जोंनि सायाव मा आइटिसिएलआव मा दं जों बेखौ इमिडियेट दामना होजानो लुबैदों कर्टआवनो जे जोंनाव मा दङ टेप रेकर्डजों दामनांगौ जों जुदि माबा खोथा सावरायदोंब्ला बिक्रमजों दावरावजों बिक्रमजों बा माबाजों हितेशजों जों जुदि माबा सावरायदोंब्ला पेन ड्राइभआव माबा मोन्दोंब्ला बेखौ दामना होब्लानो जोङो बेखौ क्लियार जागोन आरो कर्टआबो बेखौ क्लियार जागोन थाब दामना होब्लानो आरो जोंनि उकिला मानाव उकिलाबो जोंना बेखौ कर्टआवनो दामनो दिनै बिदोंमोन दा खिन्थु बिथांमोना बे मेकानिजमा गैया दामनायनि दा हयथ' आरोबाव साखि मोनसे जागोन बे साखि मोनब्लानो उनाव जोंनि केसा रुइलांगोन हयथ' जों थाब जोबगोन आरोखि बे केसा बारायनायथ' केस बायनाय केसाव जोंहा जेबो माबा गैया दाय फोदो जानायनि जोंहा जेबो खारन गैया जोंखौ जास्ट ओरैनो बोरै जोंखौ नारसिननानै जोंखौ बोरै सिगि सग' खालामनानै जाहाथे सरकारनि बेरेखा बुंनायनिफ्राय जाहाथे बन्द' जायो सरकारनि बेरेखा जाहाथे बुङा जोङो बेखिनिखौ खालामनो थाखाय जोंखौ सिगि सग' खालामनानै जेलाव जोबना दोनदों बेखिनिल' दा जोंहा जेबो गैया आरो जों बेखौ लानानै जोंहा गिनांगौ बाथ्राबो गैया जों नारभासबो जायाखै गियाखैबो आरो जोंखौ जुदि माबा मोनसे गभर्नमेन्टआ खालामबावनो लुबैदोंब्ला जेलाव हरनायनि खोथा सानदोंब्ला माबा मोनसे देखायनानै हरबावथों जों थांबावगोन आरामसे मिनि खुसि थांगोन खिन्थु जों जाथिनि थाखाय मावलांबाय थागोन हारिनि थाखाय जों बाथ्रा बुंबाय थागोन बेनो जों डिटारमेन्टखा जोङो स्पिरिटआ बेखौनो थोनो आरो बिनि दिनैनि समाव जोङो रावबो सिरि थाथावथाव नङा बर' जाथिनि बाथ्राखौ जोङो बुंबाय थागोन बे बाथ्राया जोंहा खोब माने गोसो गोरबोआव जोंहा दङ बे मन'बला दङ गथे जों बे जेल जाबाय 3 मास 91 दिन जों जेल जाबाय बे 91 दिन जेल जानानै जों दुरबल जाबाय उइक जाबाय गिबाय बे नङा गिनाय बाथ्रा गैया जों बांसिन जाथिनि मावलांगोन बेखौ जों दिनै बुंनाय जायो आरो नेक्स्ट हियारिं हिसाबै माब्ला जागोन बायदि आसा थारिखखौ दिनै हरनाय होथ'वाखै नेक्स्ट थारिखखौ बोथोर थाबैनो हरगोन नेक्स्ट तारिख फैब्ला जों आरोबाव बिदिनो फैबावगोन थेंक इउ गोजोन्थों আজি 23/8/2023 তাৰিখত মাননীয় সত্ৰ ন্যায়াধীশে ডিষ্ট্ৰিক্ট এণ্ড ছেছন জাজে এলেজড একিউজ বিক্ৰম দৈমাৰী দাউৰাও দেক্ষম নাৰ্জাৰী এণ্ড হিতেশ বসুমতাৰীৰ ওপৰত IPC ছেকশ্যন আৰু আৰ্মছ এক্টৰ আণ্ডাৰত IT এক্টৰ আণ্ডাৰত আৰু আনলফুল এছেম্বলি প্ৰিভেনশ্যন এক্টৰ আণ্ডাৰত চাৰ্জ ফ্ৰেম কৰিছে আৰু কেছখন বিগত দিনত ট্ৰায়েল হ'ব ট্ৰায়েলত সাক্ষীবাদী হ'ব সাক্ষীবাদী লোৱাৰ পিছত কেছটো শেষ হ'ব আৰু দাউৰা দেক্ষম আৰু বিক্ৰম নাৰ্জাৰী এগেইনষ্টত আৰ্মছ এক্টত চাৰ্জ ফ্ৰেম হোৱা নাই এইটো মাননীয় ন্যায়াধীশে আদালতত উল্লেখ কৰিছে ধন্যবাদ इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलनि बाइकखौ RC आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंसे हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 9395 303 476
9101 547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।